बायदि परिबेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माने थोंजोङै होबथानो थाङोबा बेयाव बुलायनाय हिंसानि बा दुम-दाखालनि थासारि जायो। जुवा आरो ड्राग्स जिर' टलारेन्स होननानै आसाम सरकारा बिनि सायाव माने बिथांमोना थांखि आजावनाय समावबो बे जुवा माने आरो ड्राग्सआ बिराद बारा जादों। राजा नोंथांमोन मैयानि स्टेटमेन्ट नङा दे बियो, दाखालिनि स्टेटमेन्ट। सोर बुंदों? फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। बिथाङा बुंदों मेलानि सायाव। नंगौ, बिथांनि बाथ्राया थिगानो। जों दिनै बहाबा जायगा जायगा दुर्गा फुजा थांबाय, नङा होमबा? लोक्षि फुजानो, कालि फुजानो, माबा माबि फुजा थांबाय। दा बिनि मुङावहाय दा फुजायाथ' दिनै जोबनानै थांबाय। फुजाया बारा गोबाव थाया, हाइस्ट थागोन साननै सानथाम बेफोरबायदि। थ' बिनि मुङावहाय दिनै मेलाखौ बहाबा जायगा 10 दिन, 11 दिन, 12 दिन दोनोब्ला समाजा माबायदि जागोन, नङा होनबा? बेखौ एसे साननो गोनां जानानै फैदों। थ' दिनैहाय जायगाहाय जुदि मेलाया 11 दिन गाहाम थायोब्ला बे न'खरसेयावलाय मा बेसेथो थानाय? जों मेला होनायखौ जा बुंनांगौ जेबो गैया। नाथायबा खिन्थु मेलानि नामावहाय 11 दिन, 12 दिन, 15 दिन बेफोरबायदि होयोब्ला एसे प्रब्लेमा फैयो। जोंनिल' नङा, गोबां बर' न'खरफोरनाव प्रब्लेम दं। खिन्थु बिनि आरो बारासो जेंनासिनसो जाबावगोन। आरो ड्राग्सनि बेलायावबो बुंदों, ड्राग्सखौ हायोब्ला बन्द' खालामथारनाया मोजां। थ' दिनैहाय गोबां दल संगठन फिसाफोर दङ। दिनैहाय सोरबाया बुंलायगोन दा, नोंलाय मानोथो दिनैहाय बन्द' खालामखो, मानोथो हमाखै, नोंसोरलाय मानोथो ओंखारफिनाखै, नङा होमबा? बेफोरबायदि आं आवगोलबो बुंदों, ड्राग्स हमनो थांनायाव नों गोबां ओंखारहोयो, बे फिसानिफ्रायनो बिराद गिदिरसिम जालाङो। केसआ बिराद गिदिर जालाङो। मालाबा पार्सनेल एकदम बेक्तिगत माबाबो लानो थाङो। नंगौ, बिखौ दिनै गोबां बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' साराबो। बेयावहाय सोंखारिनांगौ बाथ्रा गैया बा बुंनांगौनि बाथ्रा गैया। दिपेन बर'नि जाखिनि बाथ्रा बुंनाय बा मेलायाबो बारा जादों, नंखागौ। मेलानि मुङावहाय सोरबाया दिनै ड्राग्स एडिक्टेड, सोरबा ड्राग्स जाग्रा मानसिया बेफोराव गोबां खाबु लायो। उमुक थारिखआव उमुगाव मेला दङ, बेवहाय लोगो लालायनोसै। बिथांमोननि थाखाय ड्राग्सआ ओरैबायदि डेन्जार बुस्थु, माने सिलाइगुलियाव गरसे गुलिजों सासे मानसि फोथैनो हायो। खिन्थु ड्राग्सआ हाजारजन मानसिखौ बुथारलांनो हायो। दा जेरैबायदि रिहाब सेन्टारफोरावबो दोननो गिनो गोनां जाना फैदों न'खरफोरखौ। गुवाहाटियाव दिनै आइजोफोरनि रिहाब सेन्टार मोनसे दङ। दा ससियेल मिडियायाव जिहेतु नुगासिनो दङ, माबायदि टर्चार खालामो। बेफोरखौ नायोबा जों न'खरफोरनि गथ'फोरखौ बा सोरबा न'खरफोरखौ सेन्टारावनो दोननो एसे साननो गोनांबो जानानै फैयो। क'क्राझारावबो बेफोरबायदिनो सासे ड्राग्स एडिक्टेड, ड्राग्स जानाय खोनानो मोन्दों। दिनैहाय बहाबा बायदि रोखोमनि रिहाब सेन्टारावनो फाइस नांनानै थैनायनि जाथाय। दा बेफोरो दा न'खराव बेसेबां खस्थ' होलांदों। थ' ओंखायनो गारजेनफोराबो आं बुंगोन, ड्राग्स जानायनि फारसे गथ'आ जुदि ड्राग्स जामारदोंबा दाउ अननानैबो लाब गैया। ड्राग्स जाग्रा गथ'खौ हानायमानि सेन्टाराव दोननोखौ नाजानायाबो मोजां। ड्राग्स जानाया मा खालामदों, मा मादों, नङा होमबा? ड्राग्सआ मा खालामो, मा खालामा। एगजामपोल गोबां जाथाय जानाय जों नुनो मोन्दों। क'क्राझाराव सोरबा बिमाखौ बुथारदों, सोरबा बिफाखौ बुथारदों, ड्राग्स जाग्राफ्रा एडिक्टेडफ्रा बेफोरबायदि। जेखियानो जाया मानो, सार दिपेन बर'नि माखासे बाथ्रा बुंनाय, बावहाय सोरबाया दुखु मोननानैबोथ' लाब गैया। बुंनांगौखौ सिदा बुंदों। आरो जाखिनि बाथ्रा बुंनाय, बावहायथ' खुनु सोंखारिनायनि बाथ्रायानो फैया। जाखिनि मेलानि बाथ्रा बुंदों, मेलायाव जुवा खेला गोबां जायो। नंगौ, जाथों, खेलाखौ होनांगौ, बोसोराव खनसे फैनाय, नङा होमबा? बावहाय जों फुजानि नामावनो सानथाम सानब्रै बा 10 दिन, 11 दिन, 15 दिन गाहाम जुदि दोनोब्ला एसे बांद्राय मोनो। बेखौ बे जाद्रायाखै होननानै आं सानो। दिनै फुजाया साननै सानथाम थागोन, हाइस्ट थागोन सानब्रै। बे सानब्रैयाव नोङो सानब्रैखौनो नोङो मेलाखौनो हो। फुजाबो जोब्बाय, मेलायाबो जोब्बाय। दा जेसेबां न'खराव गथ'फोर दङ, बेफोर दा फरायनायनि समसै। दा नै एगजामानो सोलिसिगोन, बारा गोबाव गैला। थ' दिनै बेफोरबायदियावहाय एक्टिभ जानानै जुदि थायोब्ला लेखाखौ दिनै बेसेबां गोजानाव दोनगोन, नंगौना नङा? बेफोरबायदि गोलाव बाथ्रा बुंबाय। सार दिपेन बर'नि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि। बा ड्राग्स बिनि सायाव माने गोख्रोङै नोजोर होनो थाखाय प्रसासनिक भाबै आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन, डिसि, एसपि
थाना दङ लकेल लेभेलाव दा बिथांमोना बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था एक्शन लानांगौ कारन जुवा आरो ड्राग्स जिर' टलारेन्स होननानै आसाम सरकारा बिनि सायाव माने बिथांमोना थांखि आजावनाय दङ किन्तु जोङो नुनो मोनदों जे थांनाय समनि जिखिनि मेलाफोर जालांबाय दा दिवाली थांबाय रास मेला फैगासिनो दङ लक्षी फुजा थांबाय दुर्गा फुजा थांबाय दा फैबाय थानाय समावबो बे जुवा माने आरो ड्राग्सआ बिराद बारा जादों जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेसननो लाइजाम होदों डिसिनो एसपिनो थाना लेभेलाव जे उमुगाव ओरैबायदि इलिगेल एक्टिभिटी जादों इलिगेल खामानि जादों बेखौ बन्द खालामनांगौ किन्तु जेबो एक्शन लानाय जों नुवाखै आरो एबसुनिफ्राय जोङो फुजा कमिटि जेराव माने मेला कमिटि दङ बिथांमोनखौ आपिल होदों किन्तु बिथांमोना मेला कमिटिफ्रा जुवा होग्रा बा ड्राग्स जौनि जिखिनि बेयाव परिबेस जायो बिथांमोनजों माने गासैबो नङा आं गासैखौबो दाय होनो नागिराखै माखासे फुजा कमिटिया बुजा बुजि जानानैसो मेला फुजाफोरखौ जों होनाय नुदों दा बेखौ समाजनि साफ्रोमबो गोख्रोङै नोजोर होनांगोन एबसुआ जेब्लायबो एन्टि ससियेल एक्टिभिटीनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दङ किन्तु सरकारा प्रशासना पुलिसा डिसिआ बा एक्जिस्टिं सरकारा जुदि जेबो रल लायाबा बेबायदि परिबेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माने थोंजोङै होबथानो थाङोबा बेयाव बुलायनाय हिंसानि बा दुम-दाखालनि थासारि जायो आरो जुवा ड्राग्स होग्रा आरो जाग्राफोरखौ गाज्रि बुङाबासिनो एबसुखौसो बेयाव दायनिगिरि साजायो आरो बेबायदि थासारियाव जोङो मोगा-मोगि जानो गोनां गोबां थासारि थांबाय आरो बेखायनो रायजो राजाया बिनि सायाव नोजोर होनांगोन जे दा बे परिबेसाव सोरनि गथ'आ गाज्रि जागासिनो दङ बबे समाजा गाज्रि जागासिनो दङ आरो लाइमोनफोरनि भबिष्यतआ बबे लामाजों थांगासिनो दङ ना बेबायदि समाज आरो गोदान जोलैखौ बेबायदिनो दानो नागिरदों बर' हारिनि सांग्रां सुबुंफ्रा बयबो साननांगौ आरो सानोब्ला हारिया गोथों लामाजों थांगोन आरो सानाब्ला मोनसे जेनेरेशना बेजोंनो बरबाद जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै जों एबसुआ जेब्लायबो सिरियासलि जोङो नायगासिनो गोजोन्थों।